Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel दा साखालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ आरो PM किसाननि लेटेस्ट आपडेट नोंथांमोना नेगासिनो दंखायोमोन जे राङारि अनसुंथाइ बेनो जाबाय 18 किस्ति एबा इनस्टलमेन्टआ नोंथांमोना डेट फोसावबाय दा फाइनाली मैया मोनसे भिडिअ होदोंमोन जे नोंथांमोननि 18 किस्ति एबा 18 किस्तिया फुजानि सिगां मोनगोन जुदि मोनथाराबा अक्ट'बरावनो लास्ट सप्तायाव मोनगोन होननानै मोनसे भिडिअ होदोंमोन आरो गोबां नायदोंमोन दा फाइनाली गोदान अफिशियेल डेट एनाउन्स खालामबाय नोंथांमोना दायो नायनो हासिगोन बेनो जाबाय PM किसाननि 18 किस्ति आबादारिफोरनि राङारि अनसुंथाइ जाय नोंथांमोना बड' जब इनफो YouTube चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो जेब्लायबो सरकारि आसनि लन स्किमनि सायाव आपडेट मोनगोन आरो लोगोसे साख्रिनि सायावबो नोंथांमोना बर' रावजों आपडेट मोनबाय थानो हागोन दा जोङो अफिशियेल साइडआव फैबाय PM किसाननियाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जों मोनथिग्रोनांगोन स्किमनि सायाव आरो बे स्किमा जाबाय सेन्ट्रेल स्किम जेराव भारत सरकारनि दा बिनिनो 18 किस्तिखौ बिथांमोना होसिगोन डेट फोसावबाय आरो बे डेटआ माब्ला मोनगोन जों A to Z नायगोन नाथाय मोनसे बाथ्रा जे बे रांखौ बेसेबां सोयो होनोब्ला जों मिथिग्रोनांगोन बेनो जाबाय बोसोराव 6,000 सासे बेनिफिसियारिया 6,000 मोनो आरो बेखौबो ओरैबायदि किस्ति सोयो बिथांमोना खनथाम सोनाय जायो बोसोराव अके स' खनथाम सोयो जेरै हमना ला 2,000 सोनाय जायो दा बेखायनो ओरैबायदि सोयो दान मोनब्रैजों खनसे सोनाय जायो 2,000 गासै जोंहा खनथाम सोयो नालाय बेखायनो 6,000 टटेल सोनाय जायो नाथाय खाफाल गोनांफ्रा खायसे बुरजा मोनो 10,000 एबा 6,000 जायना पेन्डिं दंमोन आरो बिथांमोना खनसेनो खायसे मोनो आरो दा जायफ्रा गोदान नोंथांमोना 2,000 मोनगोन दा बे डेटखौ जों नायसै PM किसाननिखौ 18 किस्तिखौहाय जों माब्ला मोनगोन बेनो जाबाय गुड निउसआ बेनो फुजानि सिगां नोंथांमोननि एकाउन्टआव डाइरेक्ट थ्रोब हाबनाय जासिगोन बेनो जाबाय PM किसाननि रां दा नै बेयाव बिथांमोना फोसावखाबाय 18 किस्ति आरो बेनो जाबाय बिनि डेट फोसावबाय अफिसियेलि 5 अक्ट'बराव 5 अक्ट'बर जानाय लोगो लोगो नोंथांमोननि एकाउन्टआव डाइरेक्ट हाबसिगोन जाय एकाउन्टआ PM किसानजों पर्टेलजों लिंक दंमोन ना बेयाव हाबगोन अके बेखायनो एकाउन्टजों नोंथांमोना आधार कार्डजों लिंक जाथारनांगोन DBT हिसाबै फैसा मोननो आरो नोंथांमोना KYC साक्सेस जानांगोन दा बुजिबाय डेट फैबाय 5 अक्ट'बर जानाय लोगो लोगो दुर्गा फुजानि सिगां नोंथांमोननियाव PM किसाना थ्रोब हाबसिगोन दा बेनो जाबाय जाय KYC अके दंखायो बेंकजों आधार कार्डजों लिंक दंखायो नोंथांमोना जेबो प्रब्लेम गैया दा बिनि सायाव स्टेटास नायनोबा स्टेटास मोनसे अपसन दङ दा बे अपसनाव नोंथांमोना क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगो PM किसाननि जि ID दङना रेजिस्टार ID बेखौ होनानै नायनांगौ दा बेखायनो आं क्लिक खालामबाय आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि लडिं जागोन एसे टाइम लायो नेटनि सायाव सोनारगोन दा फैबाय बेनिफ्राय रेजिस्टार IDआ PM किसाननिया गावनिया बेखौ होदो केपसा क'डखौ होनानै नोंथांमोना नायदो अके प्रफाइलखौ नोंथांमोना बयबो नायनो हासिगोन आरो अके स' बेनिफ्राय नोंनाव OTP थांगोन OTP मोनबासो नोंथांमोना PM किसाननि प्रफाइलाव थांनानै गासैबो नायनो हागोन दा बेनोमोन फाइनाली डेट फोसावबाय नोंथांमोना 5 अक्ट'बर जानाय लोगो लोगो रांखौ मोनसिगोन